दा बे जाथाया जेसेबां सोंखारिब्लाबो बा कन्डेम खालामब्लाबो थोनाय नङा। जों दुखु फोरमायदों बे गथ'नि जिउमाया जेब्लाबो गोजोनै थाथों। very unfortunate incident जानाङामोन बेबादि जायफोरखौ जोंनि समाजा दिनै आदर्श होननानै सानो बेफोरबादि मानसिया जुदि दिनै जोंनि फिसाफोरखौ जिउ लानो गोनां अबस्था गावनि जिउ लानो गोनां अबस्था खालामोबा बिनिख्रुइ आरो दुखुनांथाव जाथाय जेबो गैया। जों स्ट्रंलि कन्डेम खालामो बे जाथायखौहाय। गथ'आ गाव बे प्रफेसरनि नामखौ लिरनानै गारलांदों गावनि सुइसाइड नटआवहाय। बिनिफ्राय गिदिर एभिडेन्सथ' आरो थानोनो हाया। ओंखायनो जों आसा खालामगोन बिथाङा जाहाथे दायनिगिरिया जाहाथे गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन साजा मोनो, जाहाथे बेलाव ओंखारनानै फैनो हाया बेखौ जों आसा खालामगोन। आरो लोगोसे आं बेखौबो खावलायनो लुबैयो दा सिखांबोनाय गासै सेंग्रा सिख्ला उन्दै गथ'फोरखौ जिउआव माबाफोर गेदेर बेफोरबायदि आफोद खैफोदफोर जायोब्लाबो जाहाथे गावनि न'खरनि मानसिजों बा गावनि लोगोजों सोरजोंबा समाजनि सोरजोंबाबो जाहाथे सावरायलायनानै गावनि गोसोखौ गोरा खालामो। जाहाथे जायखिजाया जिखुनु गिदिर जाथायब्लाबो जाहाथे गावनि जिउखौ फोजोबनानै लाया, जाहाथे सुइसाइड खालामा। आं बेखौ सासे बिमा हिसाबै खावलायनो लुबैयो। जिनाहारि खालामजानाय होनोब्ला जों बयबो मिन्थिखायो जे शी इज ए भिक्टिम। जेब्ला रेप धरखिता एबा जिनाहारि खालामजानाय होनना बुङो बे गावहा दाय गैखाया। बेवहाय गुबुनासो दाय खालामदों। बेवहाय वी शुड फाइट बेक नट सुइसाइड। ओंखाय नोंगौ उन्दै गथ' सानस'नो हायाखिसै। ओंखाय जों दा जोंनि आइ आफाफ्राबो जोङो सांग्रां जानांगोन। जोंनि फिसाफोरखौ जों दानिफ्राय फोरोंनो नांगोन जाहाथे जायखिजाया खैफोद फैब्लाबो जाहाथे जोङो गसंनानै बेनि थाखाय जुजिनो थाखाय जाहाथे जोङो नाजायो। सुइसाइडआ सलिउसन नङा, थेवब्लाबो सानस'हायै उन्दै गथ' सासे इसेबां गाज्रि जाथाय बेखौ सोरजोंबा शेयार खालामनो हागोन होननानै बे सानाखिसै। शेयार खालामब्लानो गावआ बेसेबां लाजिथावना बे गावआ बेखौ बुंना लानो बे साहसखौनो मोनाखिसै। बेबायदि जाथायखौ जाया खालामनानै बे उन्दै गथ'नि जिउखौ फोजोबबाय। बेखौ जोङो जेसेबां गाज्रि रावै बुंब्लाबो बुंख'नो हाया। गोथौयै न'खरनि बिमा बिफा साफ्रोमनिसिमबो जोंनि दुखुनि बाहागो लानायखौ फोरमायदों आरो दायनिगिरिया गोख्रों साजा मोनदों बेखौ आरो खनसेबाव आं हास्थायबाय। बेखौहाय नोंगौ जों नुदों जे बांसिन बेबादि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफ्रा मास मोननै मोनथामनि उनावनो बेल मोननानै ओंखारबोयो। दा बेनि गाहाय जाहोनानो जादों जे जेब्ला पुलिसा केसखौ रेजिस्टार खालामनानैहाय चार्जसिट खालामनानै हरो, बानायना हरो, बे समावहाय गोख्रों जुदि माबाफोरखौ होआ होमब्लाना गोख्रोङै लिरनानै हराब्ला इजिहै गनानै फैनो हायो। बेवहाय जों पुलिसफोरखौबो नारसिननो नांगोन, समाजाबो थांनांगोन, संगठनफ्राबो थांनांगोन। बेवहाय सोरबा संगठनखौल' आसा खालामनानैबो जाया। जों साफ्रोमबो सुबुङानो बेयाव बाहागो लानानैहाय गोख्रोङै जाहाथे पुलिसा बेलनि गेजेरजों बारग'नो हायि बादि माखासे मोजां रोखोमनि जाहाथे गोख्रों चार्जसिट हरो बेखौ जोङो नारसिननो नांगोन। अब्लाना हयथ' एसे गोख्रों साजा मोननो हागौ।